Hi guys, खुलुमबाय बयखौबो मुनलिजा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आं दायो नोंसोरनो गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय आं उदालगुरियावहाय थांनो नागिरदों। उदालगुरियाव मा होनो बायदिसिना लायनो आरो आंनि लोगोफोरजों। आंनि लोगो दङ सानै रौता दा टाउनाव लोगो हमगोन। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। थ'दो आंजों लोगोसे उदालगुरिसिम। गारिखौनो नेबाबो मोना जोंनि लामायाव। माब्लाबा थाब मोनो, बांसिनानो थाब मोना। नेबाय थानांगौ जायो। उपाय गैया, गामिनि मानसि नालाय गारि नेनानै थांनांगौ जायो। हाग्राबारि नै जोंनि लामाया। नै आंना लोगोफोरा बिसोर सानैयानो गस्ला बायदों मालाय। गस्ला सार्ट गानोनो। रायलायनायखौ होआसै आं। नै मालाय गोदानखौ गाननानै थारबाय। ड्रेस गानग्रायाबो जा मिनिखायो। रौता टाउनावनो आरो दखाना। रौता टाउनाव हाबग्रोबाय आरो फार्स्टआवहाय। मोजां नुदों ने नायलाय सार्टखौ। सिट गैयाबाबो साथाम उदालगुरियाव। खारबा हामसिगौ हे। दिनै होनांगौ ग्राम मेगनावबो। उदालगुरि। साफा नुदों ने नायलाय। साफा नुदों। Ini hot
बुरजा लानायखौ देखायबाय थायासै मादि मादिखौ लादों आरिदों। बे ब्लाउसखौनो लांनो थाखाय फैदोंमोन जों उदालगुरियावहाय ना मामोनथाय दखाननि नामा बावबाय आङो। मोजां मोजां फानथारो जिफोरा। सोरनोबा ब्लाउस सुनोबा दख'ना सुनोबा लायबानो जाबाय, बिराद मोजां मोजां दंखायो। आंबो लाबोबाय 8 खानसो। Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ। आरो आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो, अननानै शेयार खालामना हो। आं जाहाथे गोदान गोदान भिडिअ मोजां मोजां लाबोनो हायो। थेंक इउ स' माच। कमेन्टआव खोन्थाहर बयबो।